Hello everyone, खुलुमबाय and welcome back to about Bodo Celebrities YouTube channel. So लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो मोननैसो आपडेट्स लानानै बे आपडेट्सफोरा मा बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर बैफोर मोननै आपडेट्सफोरनि गेजेराव गिबियाव होनो सानदों आङो लोगोफोर AM फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्दाराव एबा YouTube चेनेलनि आन्दारावहाय गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। स' लोगोफोर AM फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्दाराव फैनो गोनां बे गोदान बड' मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय बे JIUAO। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामगोन बर'निनो मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी बिथांजों लोगोसे बर'निनो जाखांफुनाय मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारी बिथां आरो बे मिउजिक भिडिअनि DOPखौ होदों जयन्त बसुमतारी बिथां आरो करिय'ग्राफखौ खालामदों बिग्राय बसुमतारी बिथां। स' लोगोफोर दायो बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो। ओमफ्राय नोंथांमोना सोरसो बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दङ लोगोफोर लिंसार बसुमतारी आरो मनालिसा हाज'वारी बिथांमोननिनो बावैसो गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअ रिलिज जादों। स' बिथांमोननि बावैसो रिलिज जानानै थांनाय बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय सोरनाव सोंनो आरो बे मिउजिक भिडिअनि लिरिक्स कम्प'जिसन आरो मेथाइखौ रोजाबदों मिजिं बरगयारी बिथां आरो बे मिउजिक भिडिअनि स्ट'रि डाइरेक्सन करिय'ग्राफ DOP आरो पस्ट प्रडाक्शनखौ होदों सोरां बसुमतारी बिथां। स' लोगोफोर जाय नोंथांमोना दासिमबो लिंसार बसुमतारी आरो मनालिसा हाज'वारी बिथांमोननि सोरनाव सोंबावनो बावैसो रिलिज जानानै थांनाय गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायाखैबा नोंथांमोना RD मशन पिक्चार इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। आरो जाय नोंथांमोना नायखांबाय नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।